वेलकाम बैक टू दैट चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय दा आङो क'क्राझाराव दं क'क्राझार रेल गेटआव ओमफ्राय दा जोङो पाब्लिकआव मोनसे इन्टारभिउ लागासिनोमोन ओमफ्राय बाय साबस्क्राइबार फंबायमोन फैदों दा नैबे फंबाया जाहैबाय अबेनिमोनलाय फंबाय के एम आर'नाइ चेनेल बिथांना ओमफ्राय औ नोंसिनि नामा आंना खोरोमसार औ ओमफ्राय बैना आमोन गासिबो क'क्राझारनिनो दा नोंसोर प्रमट खालामजानो नामा दे फंबायमोननि चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालामदो बिसोरखौबो हेल्प खालामदो के एम आर'नाइखौ खालामबानो जागोन मोननै बेखिनि औ के एम आर'नाइ बिसोरनि चेनेलनि नामा बिसोरखौबो एसे हेल्प खालामदो पाब्लिकआव इन्टारभिउ लागासिनो लाजिनो ओंखारो खालामफेराना नायनाया माबायदि जालाङो नायलांबाय था नोंथाङा भिडिअखौ जोबजासै बिराद इन्टारेस्टिं जागोन दा जों पाब्लिकआव इन्टारभिउ लागासिनो दं टाउन गेजेराव एकदम लाजिबाबो बारा लाजियासै दिनैहाय एकदम जोंना टिमा ओरैबायदि हिटखा लाजिनाय फिलिंसआनो फैनो नागिरासै ओमफ्राय जायनिफ्राय एन्सार मोन्दों बेनो चकलेट होदों आरो जोंनि चकलेट ओमफ्राय दिनैनि जा केमेरानि क्रेडिट केमेरामेना नैबे बिथाङानो उननिया हेल' होननोसै दे एसे औ ब्राबैनो बयबो औ दा जोङो बाजार इन्डियाआव इन्टारभिउ लाफैदों पाब्लिकआव ओमफ्राय लाखांबाय मोननै मोनथामसो ओमफ्राय बर' सिख्लाफोरनावबो सोंदोंमोन सोंगासिनो दा मोजां एन्सार होग्राखौनो दाबो मोजां मोनाखै र' नागिरगासिनो दं नायलांबाय था नोंथाङा जोबजासे साबस्क्राइबार लोगो मोन्दों फंबाय ना मा नाम मोन्दों आंना प्रान्जय बरगयारि औ चेनेल दं नामा मा नाम चेनेलालाय प्रान्जय बरगयारि औ दा फंबायाबो गोदान इउटुबार दा आंखौ लोगो मोन्दों नै दा फंबाया बोरै सिनायगोन गाव सिनायबा बिदिनो गोजोनदों बिदि साबस्क्राइबारफोरखौ लोगो मोनोबा पाब्लिकआव गोसोखौ गोजोन मोनो आंबो आरो बेबो खनसे फट' मा होनोमोनलाय बे फ्लाइअभाराव लायनो नागिरदों फ्लाइअभार ओमफ्राय अट' गाखोनानै थांसै गारियाव जायगा थोआसै जोंना अट'थ' नङा अट' गाखोनानै थांसिं फ्लाइअभाराव सेंग्रा सिख्लाफोरखौ लाहैनो बिसोरो होनो हागोन ना हाया क'क्राझार टाउननि अट' गाखोगासिनो दं बेटारि गारि ओमफ्राय जायगा लायै जायगा बेनि नामा बिराद आलदा आलदा ओरै बिजनेसजों मा होनो फिरफिलि ना बोरैबासो होनो फिरफिलि होनो ओमफ्राय जों दा टट' गाखोगासिनो दङ बेटारि गारि ओरैबायदि हिटखा गाखोनो खिन्थु नाहरदो ओरै एसे नाहरदो मोजांथार औ मावलायबावोसो औ जोंना कारबो गैयाना एकदम दाम खमथार माबायानो औ नोंसोर मानो फैयामोन ब्लगिं खालामनो फैदों औ दा जोङो फ्लाइअभाराव दङ हाबाय ओमफ्राय पाब्लिकनाव इन्टारभिउ लादों नोंथांमोननि थाखायनो अखासो जाबावबाय एसे अननानै लाइक खालामनानै हो खिन्थु भिडिअखौ ओरैबायदि हिट जाखागोन भिडिअखौ साननैसो उनाव नुगोन हेल्प खालामदों बिसोर आंनि क्रू मेम्बार्स अखा हाबाबो जों भिडिअ शुट खालामबावबाय ना खालामगासिनो नै दाबो अखा हाबाबो अखायानो हास्लाबासै जोंजों जेबो नायलांबाय था जोबजासे भिडिअखौ
अखा हागासिनो दं थेवब्लाबो नाजागासिनो पाब्लिक इन्टारभिउ लानो नोंथांमोननि थाखायनो बिराद खस्थ' खालामबाय अननानै ओरै होनो दाबाव बै इन्टारभिउ लानायनि भिउआ जुदि 100k भिउस जाबासो नेक्स्ट भिडिअ बानायफिनसिगोन नङाबा बानायनाय नंला बिनि थाखायनो शेयार खालाम दाबाव नैबे इन्टारभिउआ फैगासिनो दं साननैनि उनाव फैगोन जै बे भिडिअआ 100k भिउस क्रस जाबायना सरप्राइज फैफिनगोन नेक्स्टआव मोनसेआव दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै फ्लाइअभार खाथियाव नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो बिसोरो क्रू मेम्बार्स गोजा दा दिनैनि भिडिअआ माब्लाबा गाबोन समफोर साननैसो उनाव नुसिगोन इन्टारभिउ लानाय बिराद खस्थ' मोनबाय फोजोबहरदो लोगोफोर साबस्क्राइब खालामाखैबा लोगोफोर लाइक खालाम फोजोबहरदो बाय बाय गोजोन्थों बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय